बयनिख्रुइबो गिबिसिनथाराव बिबोलोग्रासिन गोथां इसोरा गाव होनाय हां आरो खुगा सालायजों गोख्रोङै बाख्नायजाथों आरो दिनैनि थिनानै दोनखाजानाय बोर गोनां गोथार सानजों लोगोसे नेनानै थाग्रा मानिजाथाव आरो गनायजाथाव सोमोन्दोआव आंगोनि आंगो गेदेर उन्दै बयनिसिमबो गाहामै गाहाम लोगो मोनबावनायनि थाखाय आंनि गोरबोनि रंजानाय आरो गाहाम हामलायनायखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोन बयनोबो फोरबोनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। लोगोसे गुरैयै खोनासंगिरि सिबिजाथाव मानगोनां साफ्रोमनिसिम खावलायनाय थालांनाय बाथ्राखौ जेन' होजानाय अयदाजों लोगोसे फटफोरखौ नायनानै सुद्रायनानै लायो, मानोना गुसुं समाव टपिक्सनि बाथ्राखौ बुंनानै होजोबनांगौआ आंनि थाखाय सम्भब नङा। खावलायनाय थाबाय। जों दिनै नायगोन नखर बेंग्रा मानगोनां बिमाफोरनि सोमोन्दै बोसोन बिजाब 3 बालाब 33 सिरि। दुष्टनि नखरखौ फोरबुआ सावहोयो, आन्थाय धोरोमियानि नखरखौ बियो बोर होयो। बुहुमाव खामिनानै थानायाव मोजां नखर, गाज्रि नखर, थामहिनबा धोरोमिया नखर एबा अधोरोमिया नखर, बे गंनै नखरनि गेजेराव माबायदि जायोब्ला गोजोननाय नखर सोरजिनो हायो आरो माबायदि आखुनि जायोब्ला मोजांखा नखरा जोबस्रांलाङो, बे मोननै बिसयखौ लानानै सानसुमैगिरि सल'मना बुंलांदों। दिनै जोंबो बे मोननै नखरनिफ्रायनो सोलोंगोन। 1 नम्बर धोरोमिया नखर, 2 नम्बर अधोरोमिया नखर। 1 नम्बर धोरोमिया नखर नायदे न्यायगिरि 4 बालाब 4 सिरि, 1 सामुएल 2 बालाब 21 सिरि, जागायजेननाय 24 बालाब 60 सिरि, रुथनि 4 बालाब 13 सिरिनिफ्राय 17 सिरि। बे समाव देबरा नामनि सासे इसोरनि मावग्रा नाबिजो दङमोन। गासै इस्राएलफोरनि बिसारखौ बेनो खालामोमोन। इसोरजों अनजाग्रा बिमा आइजोफोर बेबायदिनो धोरोमिया आरो मोजां आखु लानानै इसोर आरो मानसिजों हामजानाय नखर दालांनाय गोथार बाइबेलाव गोबां बिमाफोर दङमोन। आरो बे धोरोमिया आखुआनो बिसायनि सायाव मान, नखर आरो बिसाफोरनि सायाव बोर लाबोयो। नायदो बोसोन बिजाब 14 बालाब 1 सिरिनि ए, गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो। बेफोरबायदि आयदो गोनां आखुनि बिमा आइजोफ्रानो गावनि इसोरजों होजानाय बिसायनि गोसोखौ खुसि खालामो। नायदो बोसोन बिजाब 12 बालाब 4 सिरिनि ए, बोसोन बिजाब 11 बालाब 16 सिरि। आखल गोनां हिन्जावा बिसायनि मान आरो रंजानाय। बेबायदि इसोरखौ मोजां फोथायग्रा आरो बिसायखौ खुसि खालामग्रा बिमा आइजोफ्रानो नखराव गोजोननाय आरो गथ'फोरनो बोर गालांनो हायो। नायदो बोसोन बिजाब 13 बालाब 22 सिरि। मोजां मानसिया बिसा बिसौफोरनि थाखायबो सम्पति गालांनो हायो। अनजाग्रा बिमा आइजोफोर, नोंसोरनि सायाव इसोरनि मिजिं आरो नखरनि मान सन्मान रैखाथिनि दायित्व दं। मानोना नोंसोरो सानै मानसिनि जुनै गियाननि बिगोमा। 1 नम्बर बिसाया दुखु दाहाखौ लानानै मेंनानै फैदों, बेखौ गुरै राव आरो आखुजों आदर खालामनाय। 2 नम्बर फुंनिफ्राय सान हाबजासिम अनजाग्रा गथ'खौ इसोरनि बोसोनजों जोथोन लानाय, बेनो इसोर आरो मानसिनि नुनायाव धोरोमिया नखर। 2 नम्बर अधोरोमिया नखर नायदो न्यायगिरि 16 बालाब 4 सिरिनिफ्राय 22 सिरि, बोसोन बिजाब 12 बालाब 4 सिरिनि बि। आखल गैयै आरो अधोरोमिया दिलिलाया गावनि असे गोरबोनि बिर आरो बोलोग्रा बिसायखौ गावनि लुबैनाय बादि सना रुफाजों गावनि जाथि फिलिस्टिनारिफोरनो फानदों। ख्रिस्ट'जों खांजाग्रा बिमा आइजोफोर, नोंसोरबो साबधान जा। संसारनि इसोर आरो मानसि हामजायै समायनाया नोंसोरखौ आरो नखरखौ बाहायनो दाहाथों
फोरबुआ सोरजिनानै होनाय नोंनि गोसो आरो सनानि नखरखौ अधोरोमिया एबा दुष्टफोर गेलेग्रा फोथार दाखालाम। आरो गमामा नोंनि गोसो आरो नखरखौ दुष्टफोरनो हगारोब्ला जोबस्रांगोन आरो सान हर नोंनि मेगननिफ्राय मोदैया थाबथानाय नङा आरो बे मोदैयानो नोंनि जाग्रा आदार जागोन। नायदो जागायजेननाय 3 बालाब 23 सिरिनिफ्राय 24 सिरि थोनहरजानाय 5 बालाब 1 सिरिनिफ्राय 11 सिरि इसोरजों होजानाय गिदिर आयेन एबा हुकुमखौ लंघन खालामनायाव सानफ्रामबो मिनिस्लु मेगन आरो खुगाया अराय समनि थाखाय दुखुनि मोदै आरो दाहानि खदै आदम हबानिफ्राय बोहैस्लायदों। इसोरजों अनजाग्रा बिमा आइजोफोर जेब्लायबो बिसाय नखर आरो बिसाफोरनि जुनै गेब्लेनाय गोसोजों आर'जाव गथायबाय था। मानोना हादराव जानाय दावराव दावसिनिख्रुइ नखराव जानाय दावरावा बयनिख्रुइबो देरसिन बेखौ नों एरायनो हाया। नायदो 1 सामुएलनि 2 बालाबनि 25 सिरि सासे मानसिया गुबुन सासेनि जेंगा दाय मावब्ला इसोरा बेखौ बासायगोन आन्थाय फोरबुनि जेंगा दाय मावब्ला बिनि आखाइनिफ्राय सोर बासायनो हागौ। अनजाग्रा बिमा आइजोफोर नोंसोरनि गेजेरजों इसोरा संसारखौ जेरै पापनिफ्राय उदांस्रि होनो जिसुखौ जोनोम होहोदों बादि थिग बिदिनो नोंनि नखर सामलायनाया जेरै फुं आरो बेलासि समनि मौसुमि बारा सुबुंनि गोसो आरो सोलेरखौ सुग्लाय होयो बादि नोंनि गाहाम आखुआबो दंनाय नखरनि गासैयावबो रंजानाय एबा गोजोननाय लाबोथों। अनजाग्रा बिमाफोर गावखौ जेरै मोजां सानो बिसाय आरो गथ'फोरखौबो बिदिनो सान। दुसिनाय गोसोखौ गार। मानोना थाबायफुनाय समाव गाव गावनि आथिंजों अन्थाइयाव सौथुना आघात जायो अब्ला नों सोरखौ रायनो? जाफुनाय समाव गावनि हाथाइजों सालाइखौ अरफ्लाङो अब्ला नों सोरखौ दुसिगोन? बेनिखायनो गोरोन्थिया जायो बेखौ माजों सुद्रायनो हायो? नायदो गालातिया 6 बालाब 1 सिरिनिफ्राय 2 सिरि। बाहायफोर सोरबा मानसिया बबेबा दायाव हमफ्लांजाब्ला नोंसोर अजिउ गोनांफोर बेबायदिखौ जिउनि गुरै जानायजों दिखांफिन। जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोजों दिनैनि गाहाम रादाबखौ खोनासंग्रा मानिजाथाव गेदेर उन्दै साफ्रोमनोबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबावबाय आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।